बिफा नों गोसोखौ हमथा नों लोरबां जायोब्ला आंबो लोरबां मोनो आं मा खालामनो जेरैबो राहा गैला थांदो थां राजाखौ लायदो स्कुलाव लाना थांसै दे स्कुलाव थांदो थां थौदो आफा स्कुलाव थांनोसै आदा आं मोनसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन मा खोथा बुंदों फंबाय आं न'आव थांनो सानदोंमोन मा नों न'आव थांनो औ आदा आं न'आव थांनो सानदोंमोन आइया बेरामाव गोग्लैनानै दङनो दहायसो आदा राखेबा खोन्थाहरदों आंनो थां फंबाय थां नोमाया बेरामाव दंबा मोजाङैनो नाहैथां जागोन आदा थु न'आव थांनोसै थुदो आदा आं थांनोसै थांदो फंबाय मोजां मोजां थांदो आदा मोजां मोजां थां मोजां थां बाजै आदा राजाखौ नों मोजाङै नायदो जागोन दे आगै नों मोजाङैल' थां नों थादो मोजाङै फरायदो राजा गिदिर गोलाव जागोन दे मानसि आदै जाबाय जाबाय फंबाय जाबाय नोंबो फेबाय नोंबो लोंनांला जेबो नङा आदा आं फैयाखै आदा बाजैमोना आंखौ नागारनानै थांबाय आरो खान्थाल फंबायाबो नागारनानै थांबाय आं दा हारसिंसो जानानै थाबाय थादो आदा आं थांसै ओइ फंबाय आं नोंखौ दोनलांसै बोथोराबो मोजां नङा नाङा आं हारसिङै हागोन नों जेबो जिंगा दासि मोजाङैलै फंबाय
हागोन नालाय बे थांनो मा जाखो बिफायालाय दासिमबो सफैया अखा हाहां हाहां बोथोराबो मोजां नङा ओइ आब' जोंहा राजा बिफा फैदों ना औ मैयासो जोंनाव जौ लोंफैदोंमोन मानसियाबो फैबायमोन लोगोफोरा दोनलांनो होनदोंमोन गावनो हारसिं थांनायसै ए थादो आब' बिदिबा थांसै आं अ जागोन दे आब' जोंहा राजा बिफाखौ नुदोंमोन नामा ए नुदोंमोन मैया दामलि मोनाव जौ लोंबाय थानाय ए आयो बिफा नों मा जाखो आयो नों मा जाखो मा जाखो आयो मा जाखो बिफा नों मा जाखो बिफा हाबा बे हाग्राबारियाव मा जाखोब्रा सोरबा हिनजाव मानसिया हसनो फैदो बाजै नों बबेनि जाखो बेफोर जाथाया आरो बोरै जाखो आंलाय मा बुंनो मैयानो जौ लोंनानै फैदोंमोन आं मिथियासै बोरै मा जाखो मोनसे समाव जोंनि नखराव बिनि बिदा आरो बिबाजै दङमोन थांदो बिफा